जोंनि एनडिबि बिदा फंबायफ्रा दिनैथ' आन्दलन गैला संगठन गैला दा जुदि बेहा केस जाबाय थायोबा कर्टआव थांनांगौ मायाव थांनांगौ थांनो हायाबा जेलाव बिनि नखरा मा जागोन। हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बसखौबो इउट्यूब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै रन्जन दैमारि सारखौ लाफानानै आरो माखासे एनडिबिफोरनि केसनि बागै बिस्वजित दैमारि सारा मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुनो मोनगोन। रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनो एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरो माब्रै जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हागोन आरो फैबाय थानाय 2025आव माब्रै उदां जाहैगोन आरो माब्रै दिरुनगोन जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा रोखा जोंनो फोरमायनानै होबाय। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायजोब अब्ला नोंथांमोना थारैनो बुजिगोन एनडिबि रन्जन दैमारि सारनि केसखौ लानानै बिस्वजित दैमारि सारा मा बाथ्रा बुंखो आरो माखासे एनडिबिफोरनि केसखौ लानानै बिस्वजित दैमारि सारा मोजाङैनो गुवारैनो बेखेवनानै होबाय बा फोरमायनानै होबाय। दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनि एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरनि केसखौ माब्रै उइथड्र खालामनो आरो बिसोरनि नखरा मा थासारियाव दं आरो बिसोरनि नखरा मा हालोदाव दं बैफोर केसफोरजों जुजियै बैसोरनि नखरफ्रा मा हालोदाव दं जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा मोजाङैनो जोंनो फोरमायनानै होबाय। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा आरो मोनसे खोथा बुंबावदों बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंहा रन्जन दैमारि सार आरो लोगोसे माखासे एनडिबिफ्रा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन होननानै बिथाङा बुंदों आरो लोगोसे जोङो ओंखाम बोथिसे राननानैब्लाबो दिनैहाय जोङो केसखौ जुजिनो हाया बा केसखौ गेलेबाय थानांगौब्ला जोंनि नखरा मा जागोन होननानै जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा मोजाङैनो बुंनानै होखादों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय अब्ला आङो होबाय स्क्रिनाव नोंथांमोना नायबानो जाबाय जा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि बिबुंथि नोंथांमोना नायखांनानैसो जोबनायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि कमेन्ट लिरनायजों जाहाथे जों बयबो रायजो राजाफ्रा फरायनानै जाहाथे बुजिलायो। अब्ला स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायदो। नोंसोर आगोलावनो ज' जानानै फै आरो बे ज' जानो हायाब्ला थांबाय आरो 10 बोसोरावबो जेबो जानाय नङा। ओंखायनो जि लाइनजों खारबाय थादों बेजोंनो थांनांगौ। जोंनि पारपासा जानांगौ जोंनि एनडिबि बिदा फंबायफ्रा फुललि फ्रि जानांगौ कारण केसआ सासे मानसिनि जिबनखौ धंस खालामो। दिनैथ' आन्दलन गैला संगठन गैला दा जुदि बेहा केस जाबाय थायोबा कर्टआव थांनांगौ मायाव थांनांगौ थांनो हायाबा जेलाव बिनि नखरा मा जागोन। गतिके जों केस उइथड्रला जेरैखि जायाबाबो जानांगौ नांगौबा रसा नांनानैबाबो जेबो नङा बिसि फिसा लानानै थागोन नाथाय केसनि थाखाय जुदि खारखोमानाङो जेराव जुदि थाहैनाङो बे नखरा मा जागोन। जेराव जोंनि गोरोबथायाव केसखौ बोखांनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जों थाबैनो मावनानै प्रसिडिउरनि गेजेरजों सरकारा नटिफिकेसन होनानै बेखौ उठायनो हाया। सरकारा जेखौ अजद गैला बेखौ कर्टआवसो सरकारनिफ्राय माबाफोर दंबावो नामा होननानै सरकारनि उकिलखौ सोङोब्ला जोंहा जेबो गैला होननानै डिसपज खालामनांगोन उठायनांगोन कारण बिलखिनि केसखौ 1 बोसोरनि गेजेराव उठायजोबदोंमोन आरो आं गाव निजे रल लादोंमोन आरो। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे आरो जेसेबांनि एनडिबिफोर जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरनि केसआ माबोरै उइथड्र जागोन आरो माबोरै फोजोबहैनांगौ आरो बिसोरनि केसआ माबायदि बेखौ जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा मोजाङैनो बेखेवनानै होखाबाय बा फोरमायनानै होबाय। नोंथांमोना मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारनि बुंनाय बाथ्राखौ बा बिबुंथिखौ थारैनो खोनाखाबाय आरो नुबाय। नोंथांमोना बिनि गेजेरजों मा बुजिखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना थारैनो बुजिबाय बिस्वजित दैमारि सारा दिनै एनडिबिफोरखौ लानानै आरो बिसोरनि मोननांगौ साख्रिफोरनि थाखाय आरो बिसोरनि जोबथेसालियाव जोबजानायनि केसफोरनि बागै जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा मोजाङैनो गुवारैनो बेखेवनानै होबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।